खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 मार्च 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेनिबो आंखाल जानाय नङा सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन जेरावबो देरहासारगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गुबुननिफ्राय मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो गुबुनजों अनजासो गारगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ। मावनानै खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांनोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। आयाबो बांनो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गोसोआव दिनै उसुखुथु साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन।
देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गुबुननि थाखाय नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबांबो जानो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ दिनै खरसाया बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।